गरेस्वर बर' खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों बर' सावथुन दिन्थिफुंनो थियारि। आंनि गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो। बेसे? 50,000। सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादोंना? ओइ जाबाय फै। सनाया माब्लाबाबो मानसिनि जिउनिफ्राय देरसिन नङा। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर सहराव थानाय गरेस्वर दुर्गा फुजायाव बर'नि आबुं सावथुनफोर फारियै थैनि गाब, अख्रां गंसे आरो रोदा मुंनि बर' सावथुनफोरखौ गाबोन एबा 22 अक्ट'बरनिफ्राय दिन्थिफुंनो साखाफारा। गरेस्वर बर' खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै गरेस्वराव जानाय दुर्गा फुजायाव बर'नि मुंदांखा सावथुनफोरखौ दिन्थिफुंगोन। सावथुन दिन्थिफुंनायनि जायगाया जाबाय गरेस्वर मोसौ हाथाइसालिनि गुवार फोथाराव। गिबि सान एबा 22 अक्ट'बराव आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय थैनि गाब आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंगोन। बेनि उनाव नैथि सान एबा 23 खालार खालि साल्टे फिल्म प्रडाक्शन्सनि बेनाराव ओंखारनाय अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंगोन। आरो जोबथा सान एबा थामथि सान 22 अक्ट'बर खालि आरबि फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय रोदा आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन। बेनिखायनो सावथुन नायनो मोजां मोनग्रा गोसो गुदुं साफ्रोमबो गरेस्वर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा मुंख'नाय सान एबा खालार खालि लैहोर लैहोर फैनानै नायफैनो हागोन होनना बर' खौरांगिरि गौथुमा खावलायहरदों। आंनि गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो। बेसे? 50,000। सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादोंना? ओइ जाबाय फै। सनाया माब्लाबाबो मानसिनि जिउनिफ्राय देरसिन नङा।